खुंजोबनांगौ थाखाय जों जेब्लायसिम जोङो न्याय मोना अब्लासिम जोंनि आन्दोलना सोलिलांबाय थागोन गोजोन्थों मादैमोन नोंथांमोननिसिम आं नैबे गोदान मोनसे भिडिअखौ जासिहरबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जेसेबांखिनि हायो शेयार खालामनो हागोन होनना आसा खालामबाय सब बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो लोगोसे जाय गोदान बे चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे जेसेबांखिनि हायो नोंथांमोना बे भिडिअखौ गासै बर' हारिनि गासैबो रायजो राजा बिथांमोना नुनायनि थाखाय शेयार खालामनानै हो बेखौनो बुंनो थाङो जे आं आदैमोन मादैमोन नोंथांमोननिसिम नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजिगोन आरो लोगोसे जाय जोबजासिम नाया बियो मालाबाबो बुजिनाय नङा ज' लोगोफोर आरो आदैमोन मादैमोन जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिया मानि थाखाय जाबाय थायो आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव मानो बेबायदि जाबाय थायो होननानै सोंखारिदोना जेब्लासिम न्याय मोना नै अब्लासिम जों जिराया होननानै बुंदोंना मादैया स' नंगौ बे खोथाया जोंनि बर' हारियावल' माने बेफोरबायदिया जाबाय थायो होनना सोंखारिनाय खोथाया बिराद गिदिर आरोना नंगौ नाथाय सिगाङावनो जोंनि बर' हारिखौ सामलायग्राया सोर आरो सामलायनो थाखाय सोर ओंखारनानै दं आरो जोंनि बर' हारिखौ लाखिनो थाखाय सोर गेदेर गोलावा दं होननानै बेफोरखौ सोंग्रोनांगौमोन मिथिबाय स' आं नायनानै एसे बोरैबा मोनदों आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बर' हारियावहा बेफोरबायदि जाथाया मानि थाखाय जाबाय थादो नोंथांमोना खोनासंलांदो बेफोर जाथाया मानि थाखाय जाबाय थादो होनना बुङोब्ला जोंनि बर' हारिनि गेदेर गोलावफ्रा रावबो पात्ता लाया रावबो नोजोर होआ रावबो दबथायग्रा गैला रावबो बुंग्रा गैला बेफोरनि थाखायनो जोंनि बर' हारिया गासिबो गादब जालांगासिनो आरो लोगोसे जोंनि बर' हारियावहा सिगाङाव एबसु होननाया दंमोन ना अब्ला एसे सान्तियै दंमोन नाथाय दा मा जाजोबखो दानि जुगनि बर' सिख्ला एबा सेंग्राफोरा ओरैनो फाल्तु जालाङाखै मिथिबायना रायजोफोर जोंनि बर' हारियाव दबथायग्रा गेदेर गोलावफोरानो जुदि एसेबो नोजोर होआ एसेबो जुदि दबथाया मोजां खालामनो साना अब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया जाबायनो थागोन नंगौना नङा थ' बेखौनो बुङो आं लोगोफोर नोंथांमोना जुदि गावनि हारिखौ मोजां लाखिनो गोसो दंब्ला लाखिनो हायो नाथाय नोंथांमोना जुदि नाजायोब्ला लाखिनो हागोन आरो लोगोसे जुदि नोंथांमोना नाजानायावबो जुदि हाया अब्ला जोंनि बे गेदेर गोलावफ्रासो लाखिनो हागोन मोजां खालामनो हागोन आरोना सब बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय होननानै आसा खालामो सब बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोन सब बाय बाय गाइस